खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं रियेल भिडिअ खालामनायनि थाखाय सासपेनसन खालामबाय सानै आइजो पुलिसफोरखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों मध्य प्रदेशनि मुलुगनां मुंदांखा श्री महाकालेश्वर मन्दिराव। बिसोर सानै आइजो पुलिसफोरा हिन्दी गानजों मन्दिरनि सिङाव रियेल भिडिअ बानायदोंमोन आरो बेखौ नुनानै मन्दिरनि सामलायगिरिया पुलिसनो रिपर्ट हैदों आरो पुलिसफोरा दान्दिसे उनावनो बे आइजो पुलिस सानैखौ बिसोरनि साख्रिनिफ्राय सासपेनसन खालामदों होनना मिथिनो मोन्दों। नैथियाव दं बनसुनि 7 डिसेम्बराव उदालगुरियाव आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सुबुंगौमा जथुमा लेंनायनि बेरेखायै एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां फनेन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बनसुआ मा थांखिजों आलादा बड'लेण्ड रायजो दाबि खालामनो ओंखारदों बेखौ गावसोरनो क्लियार नङा होनना फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि थांनाय दानाव बनसुआ दिल्लीयाव मोनसे मास गेदारिं प्रग्राम लानानै एबसुखौसो सोंखारिहैदों। बेयावनो बिथांनि थांखिया दि रोखा नङा बेखौ फोरमायदों होनना बिथां सेन्ट्रेल एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथाङा रायजोफोरनो मिथिहोदों दि आथिखालाव बिटिआरनि दफाफोरखौसो इमप्लिमेन्ट खालामनायनि सम, बियो मुभमेन्टनि सम नङा होननानैबो फोरमायदों। थामथि रादाबाव दं भारतनि मुंदांखा मेथाइ खनगिरि अरुणिता खनजोलाला फैगौ डिसेम्बर दाननि 10 खालाराव फैगासिनो क'क्राझार सोहोर साखाथिनि भबानिपुर थिथागुरिनि बिपिन बिहारी एमइ फरायसालिनि गल्डेन जुबलियाव होनना भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों। ब्रैथि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरआव गासै 19,173 नखरफोरनो थाबैनो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि पाट्टा होगोन। फैगौ 12 डिसेम्बरनिफ्राय 22 डिसेम्बर खालारसिम बिटिआरआव लेन्ड मेला खुंफुंगोन होनना बिटिआरनि एम रन्जित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। बाथि रादाबाव दं अस्ट्रेलियानि गाहाय मन्थ्रि एन्थनी अल्बानिसआ गावखौ कभिड-19 पजिटिभ मोनदों होनना टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो गोनांदि एन्थनी अल्बानिसआ समबारखालि गावनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों होननानैबो फोसावो। लोगोसे बिथाङा गावखौ हारसिङै लाखिना गावनि थाग्रा न'निफ्रायनो खामानि मावगासिनो होननानैबो बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों। द'थि रादाबाव दं मैया आसाम राइफलनि नंखाय गोजौ थाखोनि अफिसारा पुलिसजों हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे नंखाय अफिसारनि मुङा रुपम मनुमदार। बे नंखाय अफिसारा गावखौनो आसाम राइफल्सनि गोजौ थाखोनि अफिसार होननानै गोबां लाख लाख रां लुथिदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बियो लकडाउननि समनिफ्रायनो गोबां खामानिफोरनिफ्राय गावखौनो आसाम राइफल्सनि गोजौ थाखोनि अफिसार होनना सिगिसुखौ गोबां रां खामायगासिनो दङमोन। नाथाय बिथाङा खाफाल गाज्रि मैया लामदिंनि पुलिसफोरा जरहाटनिफ्राय हमबाय आरो बिजिरनो थाखाय कर्टआव दैथायहरबाय होनना मिथिनो मोन्दों। 7 रादाबाव दं टेट आनजाद होखांनानै फैनाय समावनो जिउ गारनांबाय जरासे बिसि फिसाया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथाया जादों हारियानानि पानिपातनि दांदला बाइपासाव। टेटनि आनजाद मिरुनिफ्राय बाइकजों फैफिननाय समावनो गय लानानै फैबाय थानाय गंसे ट्रेक्टरा बिसोरनि बाइकखौ सौख्लायफैयो आरो बे जरासे बिसि फिसाया जायगायावनो जिउ गारनो गोनां जायो। जिउ गोमाजानाय बिसि फिसाय जरासेनि मुंखौ एंकुश आरो बिनि बिसि दीपा होनना मिथिनो मोननाय जादों। 8थि रादाबाव दं मिरु बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुमा आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 42थि बोसोरसालिया जथुमाखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव फैगौ 2023 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 10, 11, 12 आरो 13 अक्ट'आव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।